Hello guys, welcome to back on the Bosumutari YouTube channel. Dinay bere hanna labodों आरो दै गुमैमोन फंबायमोन आयंमोना आरो बेखौनो साफा खालामनायनिफ्राय नायदों नै बेरे गिदिर मानिमोन बायजा बिमाफोरखौनो लाबोफादों बिसोरो नै बिमाफोरखौ साफा खालाम बख'दों आरो इसोरखौहा ओमफ्राय जि गिदिर-गिदिरहाय ओमफ्राय नै इसोर गासैबो साफा खालामदों आरो बख'दों आरो बेखौ बिमासि मानदिना बिदि खालामबा थल' गलायलायो बेरेया गिदिर दाहाय ओंखायनो साफा खालामनानै जि मोजां जादों ओमफ्राय दिंगालायबो नै बुरजा मानि जादों आरो 1.5 केजिसो जादों बेखौ दै गुदुं खालामनानै दै गुदुङावहा होमबाथाय आरो सुनायगिरदों आरो दै गुदुंदोंहा ओमफ्राय सुखांबाय सुखांनानै लथ' जामारदों आरो खनसेबाव साफा जाथों होननानै दै गुदुङाव रुलायलायना लादों नै दै गुदुंजों ओमफ्राय बेखौ रुयोब्लालायनो लथ' जायोनो गाज्रि माबा माबि जानाया साफा जायो होनना बुंदों आरो इसोरहा रुनानै ओमफ्राय नै रुनायखौ बोखांना बेवहा सारायावहा थाव होलायलायबाय एवनो लोगो ओमफ्राय नै पियास होबाय ओमफ्राय बेयावहा बानलु ओमफ्राय जिरा माबा देनायखौ गासैबो ज' होना होबाय आरो इसोरो आं बुंदोंमोन इसोरखौ अरावहाय एवबा मानिया अरनि माबाया गिदिर फिसा जोंनानै खामलायलायोहाय गेसाव एवनोबा एवदो होननानै बुंदोंमोन मानिया ओमफ्राय गेसाव एवासै इसोरो ओमफ्राय नै सारायावहा लुनानै होबाय आरो इखो लथ' जानायखौ मोजाङानो जायो जानो होननानै बुंदों आरो इसोरो ओमफ्राय नै एरना होबाय गुमियासो एवदों ओमफ्राय साराय गेसाव एवाग्रानो अराव एवनानै नै बेबायदि अबस्था एसे खामदो आरो नांबाय आयंआ जाना नायबाय टेस्टि जादों होननानै बुंदों आरो टेस्टि नांदों इसोरो नै बिदिनोलै गुमियाबो सानायनानै नायबाय गोथावानो होननानै बुंदों आरो इसोरो ओमफ्राय नोंथांमोना जोंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा अन्नानै लाइक साबस्क्राइब खालामना बेनो आंनि नोंथांमोननियाव खावलायनाय टेस्टि